र' थ'नाय नों आदुवानि फिसाजो नङा होनलाय? औ आदै नंगौ। माथो मुं जाखो फिसा नोंनियालाय? आंनि मुङा जुरि आदै। अ दे बै आदुवानि फिसाजोआ दानो एथ' गिदिर जाबायना बेखौ सोरनोबा संगारि लागायना हैनांसिगोन आं। जुरियाय हा दुगैनो थांनायालाय मानो एसेबां गोबाव जाहैया? आयै बे दैसायाव थांबाथाय मानोबा थाब फैनो बायो आङो। मा दंसै बे दैसायावलाय थाब फैनो बालायनायलाय? बिमा दा ओंखाम जाखांनानै हाग्रायाव बनखौनो लायनांसै। माथो खालामना थानो खामानियानो जेबो गैयाबा। दे थांनो हागोन, बनाबो गैखाला, दैज्लाङाव माखौ सुनोसो जाबाय दं आङो। ओइ बेंगि, माथो मबाइलालाय खोनायाबो खोनायालै? नोंनियासो टावारा नाङाहैना आंनियासो नाङाय हा? मा आंनिखौसो खोनायाहै? ओइ दामरु हा नोंनि मबाइलनि जेख्लाखौ नायलाय। आंनियानो नामाराहै। थौ माबारै सालाथ' लोंहैनांगौ। टावारबोनि र' थाब्लि गोजौ मोनावनो लों। जागोन दे जाथारगोन। दानि दिनाव सैथो जुगनि दिना गैलिया। खोलि जुगनि नाराबारियाव एन्जर रेंगिनि बिखुङा नुजायो। आंखौनो मुसा होनना गिदों नोंसोरो। दामब्रौ आरो बिए नोंसोर मबाइल मारि मारि लामायाव फाग्ला जानानै मुलाम्फा गैलालै। दानिया पार्टियाव फाग्ला थ' होमबालाय बिदिब्लाथ' थौ। सारियानि खौनो नुस'लोगो दै। जागोनलै पियर मालबानो जायो। दै बार' लोगोनो सारियानि खनानि दखानाव जागोनथ'। सिखारो दारो र'लै सोरबा फन हरलायबाय। नै खालि हिनजाव मोजां मोजांफोराल' आंनो फन हरो। हेल' आगै सना माइनाव जिउ लोखि सरस्वती। र'लै सेराव डिस्टार्ब खालामनाङा जाम्बा, गोजान गोजान था। पिए माबा हासुनो ओंखारलायबायलै हमबोथ'। डिस्टार्बलै। जों ओरै थांनोसै साथामबो। नोंखौ होनाहै। जों साथामजोंसो। आगै जों नै मोनथारसिगौमोनानो। जाबाय खोबदो।
बाय थांबाय दं दे आगै थांबाय दं सिख्लाजों रायलायलायलाय हासुगुलायदों बियो आदा सिमान हामानो फैलायखो नोंहालाय खामानि मावनाया दोनथ'दो जाबाय दे हामानो दोनथ'नांगौ जाखो आदा सिमान दिनै सानैजों बाजाराव थांगोन ना खामानि मावनायखौ दोनथ'दो थाङा आं खामानि मावनायफोराव हारसिं थां थांखागोनबो आङो ओइ जुरि ओरैनो बुंनायखौनो रागा जोंलायबाय नोंहा हा बाजारावलाय माथो नांलायखौ जाखो नोंहालाय होनबालाय मानो बिदि बुङो नोङो नांगौ आंनो थुदो ना माबार फै बांद्राय खरादा थाबाय मा जाखो आं थाबायनो हाख'ला नो बेखौ लाथ' फैदो रना सिमा अन्थाइ गोजाथार सिमान आथिङा साजोबथारबाय मा जाखो सिमान सुहाबबाय आदै र' आं बख'नि सिमान आं थाबायनो हाला आंखौ एसे बामदो ना फै बिदिबालाय थांनो बाबाय बे जायगानिफ्राय मा इसेबां समायना बे जायगाया फाग्लि बुं नोङो माबा फाग्लिसो बुंबाय गावहा बुजियाबो मा बुजिनांगौ आंलाय थुदो माबा आंहा खामानि दं सिमान नों मेथाइ रोजाबनो रोंगौ ना रोंगौबा दे ना दोंसे मेथाइ रोजाब आंखौ जा थांनो बासो गारदों बे जायगानिफ्राय आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनगोन दे ना प्लिज फाग्लि जायाखैथ' नों दे आं फाग्लिसोबा थांदो नोंहा थांखायाबो आङो जुरि थांमाराथ' नों आं थाङा सिमानानै हा नोंहा ओरैनो बेकार थाबाय थानोसै मालाय गामिनि सेंग्राफ्राबा साख्रि लाजोबथारबाय हा नोंहाबो नागिरदोनो हाया बि साख्रि नागिरगोनबासो गामिखौनो नागारनो हाया मालाय आदा सिमाना आबादारिसो जागोन ना आयै दे मोजांसो आबादारि जानायाबो मालाय बिमायनि हायानो बुरजा दंखाथारो बेखौनो मावनो हागोन जोंनि फोथाराव आबादानो जाया नै बोरै मावनो बे जुरिया ओरैनो थगायनायानो नोंखौ थगायाबालाय सोरखौ थगायबावनो आंलाय थौदो माबा लेंनो फैनायानो जिरायबायसो थाबाय दे थांदो
मालायबा मानो लिंहरदों थौदो बिदिब्ला जुरि थांदोनि र' आदा सिमान आं फास्रा लाना फैनि थौदो फै माथो मावनोलै गुमै सानफ्रोमबो बे आमाय आनैजोंसै आरो जेरावबो माथो उदायथारला माथो उदायबावनो नोंलाय मोजांबो फरायना लायाखिसै साख्रि बाख्रिखौ मालाय बहा मोननो बेना बे बिमाय बिमानैखौनो थैजासिम नायफिनग्रा जाथोसै जों थैबाथाय बे संसारखौ गावनो खुंलांथोसै बियो नानि जुरि होननायानोमोन ना औ आब' आंनो जुरिया बेनोसै जोंना एसे एनै खामानि मावसोफैग्राया सासेसो खामानि मावग्रा हिनजावसा नागिरना लानो हाया हाबौ मोननोसै दा बायदियावलाय खामानि मावनाय हिनजावसाखौलाय जोंहा बैनासिमोननो सासे आगो नागिरनांसिगोनलै बारा गोबाव दोनजाला बेखौबो ओइ सासे मोजांथार नायनायखौ दोनसैलै आंनिबाथ' एबारनो नागिरनांगौ न'खर सामलायग्रा गैयियावलाय देलै बेफोर जागोन उनावहाय आमाय आं न'आव थांथ'नोसै आफायाबो खामानि दं होनदोंमोन दे थांनो हागोन दे आनै दे बेफोर कापफोरखौबो लांफाखादो दे बिदिब्ला आब' गुमैया थाथ'दो देग्लाय नायथारनांसिगौलै आगैखौ नों मा बुङो नांथ'आ दे गुमै देग्लाय थै गुमै मा दसे गामियाव थांना फैनि आं दे थाब फैबानो जाबाय दे बिदिबा दे आब' थाथ' होनब्ला औ दे दे आइ नोंसोरबो ड्रेसफोरा गानस्लायदो दा नोंसोरबो थायोना थांफिनो थानो हानाय नङा आफा न'आव गोबां खामानि दं दिनैनो थांफिननांगोन दे आइ दे न'आव उसुबिदाबा थांफिननो हागोन दे दे ड्रेसफोरखौल' गानस्लायहैदो औ दे थौ जावैसो थौ जागोन दे आफा दे आदै दैज्लां बोथोर सफैबाय खोथियाफोर फोगोना फोआखै खोथियाथ' फोदोंमोनलै बे हांसो बबायानो जाजोबलांबाय नङा जानायाथ' जाखागोनानो उदैया बुंनांबायना आदै जोंहाबो फोबायमोन बे बोरमा साग्ला दारि गोलावा जानानै स्लिम मैदेर लामा खालामना गालांदों मा जालायदों नोंसोरलाय हा मोननाय खिनिखौ लुनानै बोथोरा गरम नोङो बारा जालों ओरैनोबा नोंहा हिनजाव गैखायालै आइसथुबा नोंहा लोंनायाव मा जायोलै बेफोरखौ लासै लासै बेबस्था लानांगोनलै आदा लोंनायफोराव गलटिबाव नांथाबा दिगदार जागोन ना आदा गलटि नङा उनाव मबाइल नों जाबादि थुदों सिख्ला मोननाय नङा बुरैसो मोनगोन माबायदि बाथ्रा बुङोब्रा दे जौआ लोंग्रोदो माबारै नोंखौ हिनजाव लाग्रोसो होदोंलै हिनजाव मोनखांनायनि उनाव नों बेसेबां लोङो नों गावबा गाव लालै एमएलए मालायखौ नोङो हिनजाव लानो थिननाङालै एमएलए इसोर आदा खुलुमना नों आंखौ बुंखारलायनो हानाय जाबाय नोङो नों हले गथ' साथाम साब्रैनि बैसोआ जाबाय
नों हले आंखौ हाबा जानायखौ दा बुंलै आदा हाय नोंफा खर'आ नोङो आंनि खै बोसोर उन्दै आंहा दाबावनो हाबा जाथारसै नों दाबावनो आंनिखौ देदेर जागोन खुदुखु मबाइल मार्केट जादों खुलुमगोनलै आदा जौ लायनो हरबाव ओइ बाजै जौखौ गंसेल' बावनाय नै जौआ हले बे गंसेनिफ्राय गैखाला दे जागोन आरो लोंनानै दावराव दावसि जाबाय थानांला जाया बाजै जाया खालामालै जोंहा नै बेसो दावराव आफा बांद्राय दाजंसै गामिनि सेंग्राफ्राबो लामा सामा जौ सेरेब लोंनो हाला आरो नोंसोरबो न'खराव लोंनो थोला देलै फिसा दिनै लोंफ्लांबाय लोंथारला दे आइ लोंथारला आइ आदैमोन नोंसोरबो लोंनानै थाब थांदो खुलुमबाय आफा आं बोरमा लायनो थांसै दे आइ सोरां बारां लाना फैदे औ दे जुरि मैया नों मानो आमाइमोननिफ्राय थाब फैया मा नों बबि जाबाय नामा जेबो बुंफिना जे दे नों आंजों रायज्लायनांला सिमाना बेबायदिनोखा थै नोंजोंबो जायाहाय सिमान नों मानो बुजिया मानो अख्रा जेब्ला सानैजोंनो उन्दैनिफ्रायनो मिनिबाला रंजा बाजा देरबोबाय दिनै नों आंनि गाबज्रिनायखौ खोनायाब्ला आं मा गोसो लाना थानो हानो सिमान आंबो नोंनि गाबज्रिनाय रावाव राव होफिनालासिनो थानो हाया आं मैया न'आव खामानि थानायखायसो नोंनि आमाइमोननिफ्राय थाब फैनाय जादों नोंथ' ओंखाम जानानै फैजायोमोन ना इस ओंखाम जाबोलायनांगौ नामा खामानि थानायखायसो थाब फैदों दा अ आदा सिमान आं नोंनाव सोंनोसो बावदों माथो जालायखो बावलायनाय आदा सिमान बाजै लाबबाबो आंखौ अननो दा बावदे नों आंखौ मानो जंखायनाय रावै दाबो एदावनो गाराखै दे दायानो जालायबाय आंहा जंखायलाबो आं दिनैनिफ्राय जुरि आइ नोंबालाय बबे थांलायखो आदा सिमान मोननावसो जोगोनार थाइसे लायनो होननानै थांदोंमोन आफा लाजिया भांजिया मानोथ' बिहैनांगौ जाखो जोंबा जेबोखौनो हरनो हाया आदा सिमाना आंखौ मानो इसिबां अनोबा आफा नोंखौ नोंदा सिमाना बिनानाव असे बायदि साननानै अनो आदा सिमाना बोरैबा न'आव थांफिनबायोब्ला आं जा स्रि स्राय मोनगोन ना रावबोआनो गैया बिहा आइ दा बिमाय बिमानै जे थायाब्ला सोरजो थानांगौ जाखो बे आफा आइया मा दाबो फैला जा गोबाव थाहैखाबाय बियो ओइ बे दाउ आथेंखौबो बुङोना मा आइया दाउ आथिं जालायखो नोंहालाय ए नोंहा मावना हैनायखाय लाना फैबाय जोगोनादा थाइनै दा गोब्रामबाय थाखा नों बोराय दा जानायावबासो गन्थं गोदोलायगोन नोङो Fuel to the top, gotta feel the vengeance. In my thoughts, obsession, I will not stop.
बर'ना हारसा जाखो बेलाय? हारसा गथ' हारसा मा जाबावगोन बे फुदिया गारिफोरजों। आनै जुरिया फैनो नागिरनाया फैयासै नामा? फैदो हनै बैथिंजाय नोंनिनो गस्ला सुगासिनो दं। गस्ला हिफोरखौनो सुनानै लाथारा। नै आनै मैगङा। आं दाख्लैसो सुखाजोब्बाय आरो नों दा सुलायबाय। सुखालायबाय नोङो बहाबा अलसिया। सुदोंथ' दाख्लैसो सुदोंमोन ना आङो। बिदिब्ला नोंनि ड्रेसा मानो बाख्रा बाख्रा मोनामदों? बडि स्प्रे मोनसे दंलै आंनाव मोनामनायानो जा लेथ्राखा बेखौ फुनबाथाय मोनामसोगारथारो। सुखायाखै बेखौबा बुङाखै दा थगायखा आंखौ। थगायाखैलै जाम्बि। थगायदों दे नोङो। ओइ जुरि आं नोंनो जि सुनायनि मा होबावनांगौ दा? खाथियाव फैलाय। मानो? फैनाय। बोरो बोरो नोंनि मोखाङाव मा नांदों? नोंखौ नाथाय बाजिना गावबा गाव थंजों मोनामबाय। दानिया खोमाजों खोनागोन। चियार्स। गरम दाखालि जुरिया 700 थाखानि ब्लाउज गस्लाखौ नाजावासै आंखौ लासिं सिं। बदा बेनाव गोबां ब्लाउज दंखायो जानो हागौ बेखायनो बियो नाजावासै। नै एबार नोङो 3000 रांनि दख'ना बायना है। लाखिगोन ना लाखिया बेटिया? बस नोंनि दाम खम जाद्रायनो हागौ बेनिखायनो लाखियाखै। गरम नों थिगखौनो बुंदों। 3000 नङा देग्लाय 5000नि दख'नाखौनो बायना होसिगोन आं। बावदा नों फैसा गारनो बागोना बाया? जुरिया नोंनि गस्ला दख'ना गानग्रा सिख्ला नङा। बाद हो बेफोर रांखौ जौ हो जोंनो। मा राव जालायखो नोंनियालाय? दहायनो बुंखादों आं बाजेटआ गावबा गावनि। नङालै बावदा उल्था खिथु। नों जुरिनि मानो गस्ला दख'ना हैनो साननांगौ जाखो? जुरिया आंनि आमाय थखल। बेखौ आं मोजां मोनो। बुजिबाय आं। बावदा और गरम दारू पी लीजिए आप लोग। अभी जूरी का बात बाद में होगा। बावदा नों जुरिखौ मोननाय नंलिया। मानो होनबा बियो सिमानखौसो मोजां मोनो। गरम जुरिया सिमानखौ लामारो नामा? औ बेनिखायनो बुंदों नों बेनिख्रुइ 3000 रांखौ जोंनो जौ लोंहो। बेनिफ्राय सिमाननि खर'आ ख्रेब। एम्फौ माखा मुलि लाबनो होनना बावबाय दंलै आं र'। सिमान बे आद्रा थानाय खामानिखौ फोजोबथारना फैदो। आं थांग्रोनोसै। सालबारियावबो थांनो गोनां दं। आनैसो हा मानथो फैबावलायखो? माबा माया आनैया नोंसोरखौ ओंखाम मोननायखाय लिंनो थिनहरदों। दे बिदिबा सिमानखौबो लिंना लाबोदो।
दे ओइ मावथि आमायनि दाहोना ओंखाम उखैलायाखै नामा खामानि मावनानै उखैया जायो हामानोथो आखाइ गोजा फैखो दैथ' लाबजायोना दै लाबोनो होनना फैयाखै आङो ओंखाम मोननायखौसो खोन्थानो फैदों दा खोन्था आंनो जाया आं दिनै ओंखाम दे जायाबा मोजांसो आनैनि दाउजों सबायजों संनाय ओंख्रिखौ मा दाउजों सबायजों मानिबा दासो आथुर आइदै आया मा जाखो बोरो सिमान हगारनाय नायनि हगारनाय नायनि बोरो सादों नङा बोरो आं बार सुना होनि बोरोलाय दे एसे गिदिरैनो नायना होलाय देलै दे सानायखौबो मिन्थिया मोजां मोनदोंना मोनाखै मेगना मोनबाय एसे मोनबाय नङा मेगना खाना जायोमोनब्ला आंखौ बोरै नायगौमोन नोङो दाउ सबाय ओंख्रि रायख' जुरि दाउ सबाय ओंख्रि रायख'आ खाना जानायमोनब्ला नों आंखौ आखाइ हमै लाबथिंनांगौमोन आंल' नुनानै नों नुवाब्ला आं नोंखौ आखाइ हमथिं लाबथिंनानै मा जानो सिमान बिदिबा नों मालाबा आंखौ हाजो बिजौआव लांनानै ज्रुम नाख्लायहरबानोथ' जाबाय सिमान नों मानो बिदि बुङो थौदो ओंखाम जाहैनोसै